खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो गोजोनै दङखौ। दिनै गोथार मंगलबार। बे गोथार मंगलबार सानाव आङो आन्सलिक थानसालियाव आर'ज खालामनो थांनो ओंखारदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नैबे जाबाय जोंनि खैराबारि आन्सलिक थानसालि। बेयावहाय गोथारि आफामोना गिबियै बावग्रोजेनबाय, खुलुमग्रोजेनबाय। बिनि उनाव आंबो खुलुमग्रोनानै लानाय जाबाय। आं खुलुमखांनायनि उनाव आङो बे थानसालिनि सोरगिदिंखौ नोंथांमोननिसिम आं सेयार खालामनो थाखाय आं भिडिअ सेबखांनाय जाबाय। जोबोद गोजोन्नाय मोनो थानसालियाव फैनानै। गोजोन माने गावनि बिमा बिफाजों थाफैनाय बायदि मोनो आरोना लोगोफोर। आं थानसालियाव फैनायानो मोनसे माने बुंस'हायै गोजोन्नाय आरोना, गावखौनो बिराद मोजां थासारियाव थानाय बायदि नाङो। आं दसेनि थाखायब्लाबो माने आं बिमा बिफाजों थानाय बायदि नाङो आरोना लोगोफोर थानसालिफोराव थाङोब्ला। बेनो जाबाय जोंनि खैराबारि आन्सलिक थानसालि। बेयावहाय जोंनि गामिनिफ्राय आर'ज खालामनो फैनाय जादों। जोङो साफा साफायै खुलुमगासिनो दङ। आं बिथांमोनाबो हनै खुलुमगासिनो। माने जोङो जोंनि गोसोनि साननाय हनाय लुबैनायखौ जोङो माने गुबुननो फोरमायनानै लानो हाजोबा। गावनि हासबेन्डनोबो बा गावनि बिमा बिफानिबो। बेखायनो जोङो गासै गोसोनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनायफोरखौ जों इसोरनि सिगाङाव बुंफोरथिनानै लायो, रायफोरथिनानै लायो। मानो होनब्ला इसोरा गासैखौबो खोनायो नालाय, मोनथियोना। बेयावखायनो जोङो मोनसे आसा लानानै इसोरनि सेराव आन्थु खेरायो आरोना। मानो होनबा इसोरा ओरैबायदि पावारफुल, माने बेनो सोरजियो, बेनो फोथांनानैबो दोनो, बेनो फोथैयोबो। ओरैबायदि पावारफुल, बिनि गोसो नङाब्ला जों जेबो नङा। बेयावखायनो जों ओरैबायदि रेसपेक्ट खालामो। जोंनि जिउ थानायसिम जोङो माने संसार जानायाव आनान गसाइ बिनान गसाइ गासैखौबो जोङो गोसो गोरबोजों मानिनानै सोलियो आरोना। जोंहा सासे सासे बारि फैबाय थादों आर'ज हानजाया। माने आं आर'ज खालामनायखौ भिडिअ लानाय जाया, बेवहायनो आङो भिडिअखौ सेबखांनानै लानाय जाबाय बेखिनिखौनो। भिडिअखौ आं गोलाव खालामबाय थानाय जानाय नंला, मानो होनबा जोंहा आर'ज खालामनो जाबाय। आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय।